खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर'र नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ सानबोलावरि बर' सावथुनखौ जाय गावनि इउटुब चेनेल आरो फेसबुक पेजआव हगारनानै लादों नोंथांमोना सांग्रां जा बिथोनलाइ गैयाजासे गोबां चेनेलाव हगारनायनि फारिलाइया सावथुन दिहुनगिरि बिथांमोननि आखायाव दंजोबोसै होनना समाजारि बिजोंनि गेजेरजों फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। सानबोलावरि सावथुनखौ गावबा गावनि इउटुब चेनेल फेसबुक पेजआव हगारग्राफोरा थाबैनो 8753934314 जानबुं नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनानै सारेन्डार जानो बिथोन होनायखौ नुनो मोननाय जादों। नङाब्ला आयेनजों मोननांगोन साजा होनांगोन रां नङाब्ला जानांगोन नोंथाङा कर्ट केस। सानबोलावरि सावथुन दिहुनगिरि बिथांमोना हगारनाय गासै इउटुब चेनेल आरो फेसबुक पेजखौ स्क्रिनशट खालामदों आरो बेनि सायाव आयेननि राहा लानो थाम-थिम खालामनायखौ मिथिनो मोननाय जादों। भिडिअ दाननायनि उनावबो मोननो हागौ साजा, बेनिखायनो होखानाय जानबुं नाम्बाराव फन खालामनो आरो नोंथांनि जाथायखौ समाधान खालामनो हागोन। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बनगाव गामियाव हाग्रानि मैदेर गाग्लोबनायाव सासे बैसोगोरा आइजोनि जिउआ खहा जायो होनना मिथिनो मोननाय जादों। गसाइगावनि रायमना सोनाब फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय बनगावनि रायमना माहारियारि पार्कनिफ्राय मैया मोनायाव हाग्रानि मैदेरा ओंखारबोना सासे बैसोगोरा आइजोनि जिउ खहा जादों। सयताबती बसुमतारी मुंनि सासे आइजोखौ मासे हाग्रानि मैदेरा जिउ फोजोबो। मैदेरनि गाग्लोबनायाव थैनाय आइजोनि फिसाय सत्रसिं बसुमतारीखौबो गोब्राबै जोखोम खालामो होननानै मिथिनो मोननाय जादों। सत्रसिं बसुमतारीखौ गाज्रि हालोदाव फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला फुंनि 3:30 रिंगायाव रायमना माहारियारि पार्कनिफ्राय ओंखारबोनाय मैदेरखौ होहरनो नाजानायाव बे दुखुनांथाव जाथाया जायो। गुबुननि फेसबुक पस्टआव गुबुन सुबुङा हरनाय कमेन्टआव मिनिनाय इम'जि रिएक्सन हरनानै बिजिरसालियाव नुजाथिनो गोनां जादों। सासे सुबुङा थांनाय 2023 मायथाइयाव बै समनि क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बरनानि डेका IAS नि मोनसे फेसबुक पस्टआव नरेश बरुवा मुंनि सुबुङा आजि मेकआपत नायनेकि मेम होनना हरनाय कमेन्टआव मिनिनाय इम'जि रिएक्सन हरनायनि थाखाय ढेकियाजुलिनि थागिबि अमित चक्रबर्तीखौ क'क्राझाराव गसर थिसनदोंमोन IAS बरनानि डेकाया। डिमाकुसि बरन'दि ओनसोलाव साहा आबादारिफोरनि सांग्रांथि मेल लादों। आबादारिफोरनि सांग्रांथि मेल आरो साहा आबादनि माखासे आदब खायदाखौ फोरोंथाय होनानै सांग्रांथि मेल लानाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। सिजेन्टा कम्पानिनि मावख'आरिफोरा सांग्रांथि मेलाव दिन्थिनाय हाबाफारिजों साहा आबादनि मुलाम्फाखौ लानानै साहा आबादनि मुलिखौ माबोरै बाहायनो हायो बेखौनो गुवारै बेखेवना होदों। बे सांग्रांथि मेलाव आयरन केटल प्राइभेट लिमिटेडनि मावख'गिरिफोर लोगोसे साहा दिहुनग्रा आबादारिफोरा बाहागो लायो होनना मिथिनो मोननाय जादों। मैदेरजों जोखोम खालामजानाय सत्रसिं बसुमतारीनो रांनि अनसुंथाइ हैदों जमदुवार ब्लक BPF दोलोनि दैदेनगिरिफोरा। मैया फुंबिलि समनि 3 रिंगासो समाव बनगाव गामिनि सैथबती बसुमतारीखौ हाग्रानि मैदेरा गाथारलांनायजों लोगोसे फिसाय सत्रसिं बसुमतारीखौ जोखोम खालामना जाथायखौ खौरां मोननानै जमदुवार ब्लक BPF दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना समाज सिबियारि उइलियाम नार्जारिनि दैदेननायाव खौरां लाहैनायजों लोगोसे रांनि अनसुंथाइ हैनायखौ नुनो मोननाय जादों। केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बाक्सानि कक्लाबारि केशब नोगोराव 2 कौटि रांनि आलासि जिरायसालि बेखेवदों। मैया आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बाक्सानि 22 नं कक्लाबारि बियाबनि सिङाव थानाय कक्लाबारि केशब नोगोराव माल्टि स्टर ट्राइबेल रेस्ट हाउस बेखेवदों। बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन बिटिआरनि बुंथिगिरि कातिराम बर' आरो 22 नं कक्लाबारि बियाबनि MCLA मन्टु बर' बिथांमोनजों लोगोसे ओनसोलनि समाज सिबियारि बिथांमोना।
थांनाय 12 फेब्रुआरि हराव अन्थाइ बारहुंखाजों सिलिंखार जानांदों तामुलपुर जिल्लानि दाब दाब जायगाया। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय सुक्लाय जोहोलावफुरि बिबार बागाना थांनाय 12 फेब्रुआरि हरनि बारहुंखाजों सिलिंखार जाबाय। सुक्लाय ओनसोलनि गोबां गामिफोरनि रायजो राजाफोरा न' बां धोन सम्पति खहा जानायखौ मिथिनो मोननाय जादों। खहा जानाय थावनि नखरफोरखौ नायगिदिंदों बिटिआरनि इएम रनेन्द्र नार्जारिजों लोगोसे जिल्लानि एसिस्टेन्ट कमिसनार आरो गोजौ थाखोनि मावख'गिरिया। खहा जानांनाय रायजो राजाफोरनो सोरखारनि अनसुंथाइया थाबैनो होनाय जागोन होनना फोसावदों। गरेस्वर खाजना बेंखननि आवथायाव थानाय नावकाटा ओनसोलनि 1 नं जलथेंपारा सुवागपुर जाब्रांपुर ओनसोलनि गोबां नखरनि थिं उरायलांदों। बारहुंखाजों गोबारै बारनाय बार अन्थाइ अखानि जाहोनाव गुबुन गुबुन जायगायाव फरायसालि न' बां थाखुलि दंफां लाइफां बायनानै गोबां खहा खालामदों। गोबां नखरनि गिदिर गिदिर दंफांजों लोगोसे गय बिफां थालिर बागानफोरा खहा जानायखौ मिथिनो मोननाय जादों। थांनाय मैया बिटिआरनि फिसा सापातनि बिलाइ दिहुनग्रा गौतमनि सोद्रोमाफोरजों मोनसे दिहुनथायारि सावरायमेल खुंदों आरो बिसोरनि दैखांनाय जेंनाफोरखौ नोजोर होदों। प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि सापातनि रांखान्थियाव अरायथा जौगानायखौ रोखा खालामनानै फिसा सापातनि आबादारिफोरखौ साबसिन फुंखाफोर बिथायारि सानज'थाइ आरो हाथाइनि सौहैनायजों गोहो होनो थाखाय बिटिआर सोरखारनि थाद'यै रादायखौ फिन खेबसे रोखा खालामदों। प्रमद बर' बिथाङा चिरां बिजनीआव थानाय चिरां पलिटेकनिकनि फरायसा सन्जना ब्रह्मआ गारिनि जाब्रबथायजों जिउ खहा जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला सन्जना ब्रह्मआ आनजाद होखांनानै सोलोंसालिनिफ्राय बांगाल दबा सामथाइबारियाव थानाय न' फारसे थांबाय थानाय समावनो बङाइगाव राकुलदुबियाव गंसे दाम्पारजों सौग्रावजाना अबथिरा जिउ गोमायो। गसाइगावनि बालागावआव इउनाइटेड क्लाबनि बानजायनायाव आरो नार्जारि फार्मनि मददजों मोन 8 हानजानि बुलुर बादायलायनाय खुंफुंदों। लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव जौगाहोनायनि थांखिजों फिन खनसेबाव नार्जारि फार्मनि बाखनायथाव खामानि। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बालागाव गामियाव नार्जारि फार्मनि बिगोमा प्रफेसार राहुल नार्जारिनि मददजों सानथालि समाज रुखिया बायसि आरो बालागाव इउनाइटेड क्लाबनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारिजों मोन 8 हानजानि बुलुर बादायलायनाय जानानै थाङो। मख'नो गोनांदि बे बुलुर बादायलायनायाव बालागाव ओनसोलनि गोबां खाथि खाला गामिनि क्लाबफोरा बाहागो लाफैदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लाना लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक शेयार कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।